एग्जाम जाबाबो माथो फरायनोनो गोसो जायाब्रा बोसोरसे माने उदां थानानै फरिखा खाथिबासो खिथ'आव जि अरनाङोलै फेल जाबाय बायबा मान सनमाननि खोथा दङ बेनिखायनो होथानजां फरायनाया बेनि सायाव इंलिस साबजेक्ट बावसोब्रा इंलिसखौथ' एबो बिबो बारा मोजाङै बुजिलायलाङा अब्लाबो मखस्थ' लानोसै आरो sometimes I find a rupee in the garbage मा होननाय जाखोब्रा बेबा फैसाखौ इंलिसाव रुपि होननानै बुङो बेखौल'सो बुजिबाय आङो गार्बेज माने दाखोर दाला खोमा बेखौ बै मेडामा फैगोन होननानै बुंदोंमोन ना बेखिनिखौ मखस्थ' लानानै बेखौनो मखस्थ' लानोसै आं फैबाबो फैयाबाबो Why do you do this? Ayak Saheb, whom I encounter every morning scrounging to pour gold in the garbage dump of my neighbor. Night mama होननाय जादोंब्रा आरो रिपिट फरायबावनि Why do you do this? सोरबा मेसेज फैदों नामाब्रा मबाइलखौ चार्जआव होनायखायसो एसे फरायथ'नो हाबावदों दा 100% जाबानो मबाइलखौसो गोसोखांलायगोन आंहा Why do you do this? Ayak Saheb, whom I encounter every morning scrounging for gold in the garbage dump of my neighbor. Saheb left his home long ago. हाबावगोन जानोलै न'खौ लिरगोनलै साला आरे बेफोरबायदि एफा गोलाव गोलाव मखस्थ' लानो साला बिनि सायाव आरो गाबोन हिस्ट'रि दंबावोसो खालि राजा बाबर राजा आकबर राजा महाराणा प्रतापल' मखस्थ' लाहोबाय थायो जोंबायलै आं फरायनानै जानो है फन हरनि र' बमब्रनो एसेबां फरायदो एसे थाल लाहरनि र' हेलौ ओइ बमब्र फरायदोंना फरायाखैब्रा नोंलाय फरायाखैलै आं मबाइलसो नायगासिनो नोंनि थगायनाया सलियाब्रा आंजों खालि मबाइल नायदों बेरायनो थांदों जौ लोंदों होननानै जेब्लाबो नाम्बारा नोंनासो बांसिन जायो माखौ लानानै इसेबां थगायबाय थायोब्रा ओरैबाबो नों आंनि उनावनो जिरायखागोन नोंनिफ्राय नाय लिरखागोन आं नोंनालाय मायै जालाबायखोब्रा नोंनालाय असो दा अमा राजासो दा आंना एसोलै एसो अर जाया आंना अ जाया बेनिखायनो नोंनि सिगाङाव जागोन नों आंनि उनाव जागोन नों आंजों जिरायफानो मोना माथो नोंना असो जियानो जाया मानो बेसेबां फरायखो बेखौल' खोन्थाब्रा मखस्थ' लानो हाजोब्बाय ना हाजोबाखै फाग्ला मखस्थ' लानो हाजोबो नामाब्रा आं गैयालै बेवहाय आं मखस्थ' लायाखै बांद्राय साला लाइनावनो थाबाय था थफिरामखौ फन खालामनि र' हेलौ मालाय थफिराम गाबोननि एग्जामा फरायनाया बेसेसिम आग बारायखो मानि एग्जामब्रा मा जानला मोनला एग्जामनि खोथा जाहरलाबायखोब्रा गाबोननि इंलिस साबजेक्टनि खोथा सोंदों बाप्पावो जोंना एग्जामबो दंलायो नामाब्रा माथो आंलाय जेबो तालखौनो गैयालै नंगौना नङाब्रा मा एग्जाम गोसोआव गैलाय जाखोब्रा नोंनालाय आंनाव रुटिनानो गैबावा देलाय रुटिनखौ हरलाय सन्थलाव माथो फरिखा दङ नोलै आं बुस्थुखौ नायल'लै मा होननानै बुस्थु नायला टाइम गैराब्रा सन्थला गाबोननो एग्जाम दं जोंना मानसिफ्रा एग्जाम थानाय थाइखौबो मिथिला नामाब्रा आं हले फरायखायाखैलै बे बमब्रा फरायाखैना लेखा सायावसो जिरायनानै दं बायदि मोनदों आं बेखौ गैया आं उन्दुनानैसो दङ भिडिअ कल खालामलाय बांद्राय एग्रांना लानाङाब्रा न'सिम सहैजागोन आंजों फरायाखैब्रा आङो बे बमब्रमाया मानसिफोरखौ पास जाजानो गिनानैनो फरायाखै होनबाय थायोब्रा दालाय माथो खालामबावनोब्रा फरायाबाबो उपाय गैया बेनि सायाव आंहा हिस्ट'रि लानानै जारला जाबायना इंलिसखौथ' एसे कनसिडार होनो हाबावोलै बे हिस्ट'रियाव सोंफ्लांलाय लांबायलै खालि राजाफोरनि नाम गोलाव मोहम्मद आकबर आब्दुल्ला खालि मुस्लिमफोरनि राजाफोरनिल' नाम बाबायलै आङो हिस्ट'रिखौ लाफ्लांना लानानै आंहाबा सानखान्थिखौ लाफ्लांना लाना बेसे जारला जादों बेनिखायनोथ' बमब्रा सानखान्थिखौ हिसाब खिथाब खालामबाय थायोब्रा दाबो थगायदोंसो बे लेखा सायाव जिरायनानै दं बियो थिगबो गैयालै बेफोरबायदि मानसिजों जि जायो जाबाय थाथों नेभार गिभ आप फेल जाबाबो नेक्स्ट बोसोराव होफिनगोन टेनसन लायालां आंना एसे बैसोआ बारायबायलै क्लास 10आवनो बेसेबांबा बुरजा फेल जादों आंहा बे खेबाव पास जाथारनांगौलै होमबालाय फरायबाय थादोलै नोंसोरो आं उन्दुनोसै 9 घन्टा नोंनि उन्दुनाया लेखा सायावनो जिरायनानै दङलै बे मानसिया लेखा सायाव गैयालै गैया आं फरायाखै मालाय हिनजावफोरासो फरायसोगारो मालाय दुमफाव मोनासो फरायदों खोमालै एसे एग्रां हरनि आं फेल जाबा गासिबो आंनि सिनाखिफोरा फेल जाफाजोबनांगौ लाइनाव सोरखौबा लानि आं थाथ' मा गोसो जानानै फन हरदोंबा ना सोरबा हाबा जानाय हिनजावजों रायजालायबाय बुजालायबाय लाइनाव बिराद मानसि दं आयौ बाला सोर दङहाय हेलौ आंबो दङलै आंबो दं सन्थलाबो दं खिन्थु बेयाव उन्दुगासिनो आयौ बाला मानि इसिबां जेगैहाय आच्छा बारु थाइबानि लारु फरायनाया बेसेबां आग बारायदों नोंनालाय फरायनायफोरखौ सोङोनाहाय हानायखौ लिरगोन हायिखौ थागोन बाला गोरोंफोरनिथिंजाय मेगनखौ फारसे दोनखागोन आंथ' आंनि उनथिंजायबो गोरों सासे दं सिगांथिंजायबो गोरों सासे दं बिसोरनिखौनो नाय लिरगोन बाला दे नोंनानो मोजां ओमफ्राय नोंसोरालाय फरायदोंना फरायाखै नखल लादोंना लायाखै मायाव नखल लानोब्रा नोंसोर हिनजावफोरनासो नखल लानो बिराद जायगा दं आं नखल लानो हायाहाय मा नखल लानो हायाना नोङो नोंसो बांसिन नखल लाग्राया
गालां थङालि जानो हागौ होमबाबो आं बिदि नखल लाया मिथिबाय हानाय हानायखौ लिरगोन हायैखौ दोनगोन बाथामिसफोर दे होमबालाय हानाय हानायखौ लिरदो हायै हायैखौ दोनदो जुदि नाम्बाराल' एसे बुरजा मोनलाय बेथा बेथिफोर रिजाल्ट खालि बिखुङाव थाव फोननानै थाखा स्पेसियेलि बमब्रमाया आं उन्दुनानैसो दङलै आं फरायाखै जाय फरायाखै होनदों बेनो बांसिन फरायदों दे बाल रिजाल्ट खालिसो खबर लाजोबनोसै फाफ्लिफोर औलै रिजाल्ट खालिसो खबर लालायगोन माथो एखेबारे थाइबानि लारु जाय जाय बिथांमोना ओइचएस एग्जाम होदों मोजाङै गोसो होनानै फरायबानो जाबाय गासिबो ओइचएस आनजाद होग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय आरो बोर सारस्रिनाय जासिहरनाय थाबाय जाहाथे गासिबो पास जाजोबो होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय